गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 7 नं रायमाना नेशनेल पार्कआव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। मानसिजों मानसिनो गावजों गाव दानथारलायनो नागिरनाया ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिहोदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 7 नं रायमाना नेशनेल पार्कआव एनजिअ फरेस्ट बिफाना डिउटियाव थांनाय समाव सासे सिखारिजों मोगा-मोगि जायो आरो बे सिखारिया आखायाव सिखा खुख्रि लानानै बिफाननि सानै मावफारियाखौ खास्रि बिस्रि दाननो हमो। दानजानाय सुबुंफोरा गोब्राबै जखम जायो आरो सिखारिखौ बिफाना जयै हमनाय जायो। मिथिनाय बादिब्ला बे सिखारिया बावैसो सिगांनो गावखौ सोरखारनिसिम गथायखांबायमोन। एनजिअ फरेस्ट बिफाननि जखम जानाय सुबुंफोरनि मुङानो जाबाय रनेन्द्र औवारी आरो जयन्त नार्जारी। सिखारिनि मुङानो जाबाय अनन्त बसुमतारी। जखम जानाय बिथांमोनखौ दा क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। जाथायजों मोगा-मोगि जानांनानै एनजिअ फरेस्ट बिफाना खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। डिउटियाव थांदोंमोन। डिउटियाव थांनाय समावहाय जोङो एम्बुस थाहैबाय 7 नाम्बार राइडआव। एम्बुस थानाय समावनो बियो फैबाय थादोंमोन खुख्रि लानानै, आखायावहाय खुख्रि लानानै। ओमफ्राय बिनिफ्राय जोंनि मानसिया बेखौ हमनो नागिरनायाव बियो जोंनि मानसिखौ दानदों। खर'आवहाय नांदों, सासेनाव आखायाव नांदों। बे खर'आव नांजानायना जयन्त नार्जारी आरो जायना आखायाव नांजादोंमोन बिना रनेन्द्र औवारी। ओमफ्राय बियो बादाबादि जालायनानै ओमफ्राय जोंनि मानसिखौ हमनानै लाखिनो हादों आरो। बेखौथ' जोंनि मेगनजों नुनायावहाय बे सासेल'मोन। दा बिसोर साबसिनमोन जों बेखौ बुंनो हालिया। बियो आगोलावहाय सिखारि सारेन्डारबो जाखांखाबाय। बेनो आरो। दाथ' बेखौ केस होनाय जाहैबाय जोंनि माबानिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय। जोङोथ' बुंनाया बेनो जे बिसोरो जोंनि सरकारनि बिरुद्दि मानसि। बिसोरखौहाय जोङो तदन्तखौ जों लाखाबाय, जोङो केसखौबो होनाय जाखाबाय। माने जों हमनो नागिरनायावहाय बियो दाननानै बे खारनो नागिरदोंमोन नालाय, जोंथ' खुनुरुखुमैबाबो जोङो हमथानानै लाखिनानै लाबोनो हाबाय आरो। आंखौबो दानदों, नै आबै सासेखौ खर'आव दानदों। बे दाननानै खारनो नागिरदोंमोन। जों मोनथिनायावहाय बे बिराद गाज्रि मानसिखा, माने बिराद मैदेर थैदेर बे गावजोबोमोन जाहैबाय आरोखि। मा नामलाय? अनन्त बसुमतारी। बे सिगांनिफ्रायनो सिखारिखा। ओमफ्राय सिखारि सारेन्डारबो जाबाय आरो जानानै आरो जासेयावबो आरो बियो माने आरो बे खामानिखौ नागाराखै बियो। ओमफ्राय हाबखुमाबाय थायो बिदिनो माबा माबि, जेनेबा गावो मैदेरफोर आरो नै दंफांबो मावोनो। आङो रनेन्द्र औवारी, सासेना जयन्त नार्जारी। गोजोनथाव खौरां। ब्राडपिटनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय, आर'नाइ, गामसा, दख'ना, जि-जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ, गामसा, दख'ना, मुवा बेसाद आरो जि-जोमफोरखौ बायफैनो हागोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।